खुलुमबाय। आंनि इउट्युब चेनेलाव फिन आरोबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। गोबाव समनि उनाव आं आंनि गोदान सुंद' सल'खौ नोंथांमोननो लाबोफिनबाय। सुंद' सल'नि मुङा थिनथाला। ओं रिं क्रिं फोदसि दौरिया दैया जागायलांदों बाथौ गुदियाव बावथायखौ बनानै आलारि बाथि सावनानै सनाथि आरो मैनाथि मोननि सिथ्ला गेजेराव थानाय सिजौ गुदियाव। सनाथि, मैनाथि आरो बिमा बुदबारि साथामबो आन्थु खेरायना आखाइ खबजबना गावबा गाव मेगन थाइनैखौ मिसिबनानै बोराइ बाथौनियाव आरज गाबहरदों साथामबो। गामिनिनो आरज हानजायाबो सेरावनो जिरायना दौरिया दैनि बोराइ बाथौ सुंग्रि हरनायखौ नेगासिनो दङ। मानोना बिथांमोनाबो जागायलांगोन गिबि आलापजोंनो। दिनै सनाथिमोननि सिथ्ला गेजेराव आरज गाबनायनि गुबै जाहोना जाबाय सनाथिमोननि सिथ्लायाव थिनथाला न'नि जागायजेननाय गाहाय खुन्थिया गायसनगोन। बिमा बुदबारिनि मेगनाव खुसिनि बाना बोहैदों। गोसोआव माबेबा मोनसे जेननो गोनां खेलाखौ जोबथि राउन्डआव देरहाफिननाय बादि खामग्लिनाय गोसोखौ सोरगोनि जाख्रिसे अखा हादैजों सिग्लाब होफैनाय बादि सुदेम मोनदों जानो हागौ। बुदबारि बोरसि दैमा बारनायनि बुदबारि सिख्ला बिरखां माहाजोननि सासेल' नायल' जाल' फिसाजो। बिफा बिरखां आरो बिमा समायनाया फिसाजो बुदबारिखौ मोस्रोम अरसि लेवार अरसि दाव दाव अननानै फेदेरबोदोंमोन। जेन'बा बुदबारिया जुजायाव थानाय दैसे लकेल दावदैसोमोन। फिसाजो बुदबारिखौ लानानै बिफा बिरखां आरो बिमा समायनाया रं बेरंनि सिमां लानानै फरायनो होदोंमोन गोजौ थांखि होसोनानै। गासै होसोनाय थांखिखौ गसाइया होजोबा। बेनोथ' गसाइनि गेलेनाय बे मुलुग संसाराव। बेनो संसार मायाथिलिया, बेनो सोरगो, बेनो नोरोग। सोरगो एबा नोरोग होननाय आलादा रायजो गैया बे संसाराव। सिबाय बुदबारिया मेट्रिकनि देवना बारनाय लोगो लोगो जावलिया बैसोनि बुबथिं जानायाव संसारनि बाला गुदुङाव गासनफ्लांनायसै। बेनो बिनि सुथुरनि जाहोन जादोंमोन बिफा बिरखांजों। बै सानखालिनिफ्रायनो सिबाय बुदबारिया बिमा समायना आरो बिफा बिरखांनि मोखांखौ नुनो मोनासै। बर' हारिखौ उदांस्रि लाबोनो जुजिग्रा सासे बर' फिसाजों बुदबारिया दोनखारलांदोंमोन। हाबानि बोसोरथाम उनावनो बुदबारिनि फिसाइ राफोदा हरखाब जाथायाव जिउ गोमायो। सनाथि आरो मैनाथियाल' बुदबारि आरो राफोदनि संसारनि जुलिनि नेरसोन जाना थालांबाय। बुदबारिया फिसा सानैनि मोखांखौ नायनानै आरोबाव गुबुन जेबो खोथा सानासै। सनाथि आरो मैनाथिखौ सोरखारि फरायसालियावनो मुं थिसनना होनायसै। फिसाजो सानैया फरायसालियाव थांबोला बुदबारिया गुबुननि न'आव माइरं जावनाय, न' साफा खालामहैनाय, खैथा फुनाय, माइ गायनाय खामानि मावहैनानै रां खरसा दिहुननायसै। लासैनो फिसा सानैया देरबोनायसै। अब्ला बुदबारिया न'आव थानानैनो रां आरजिनायनि खोथाखौ साननायसै। गिबियाव बुदबारिया लकेल दाउखौनो बाजारनिफ्राय बायना लाबोना फिसिफैनायसै। उनाव बोरमा मानै आदि लाबोनायसै। बिदिनो दाउ फाननानै मोननाय रांजों दामब्रि मोसौ फिसा मासे लाबोनायसै। बुदबारिनि गोसो गुदुं खामानि मावनायखौ नुनानै गामिनिनो सासे अनसुला सुबुङा अमा मासे आदि हरनायसै। दाउ बोरमा मोसौ फिसिनायाव बुदबारिया गोब्राब मोनाखैमोन। नाथाय अमा लाबोखांनायनि उनाव बुदबारिया सोलिनो हाया हाया जालांनायसै। मानोना गुबुन जुनारनिख्रुइ अमा फिसिनाया एसे आलादा जादोंमोन बुदबारिनि थाखै। गुबुन जुनारफोरा गावबा गावनि खाजाखौ हारसिं नागिरना जायो। नाथाय बे अमा जुनारा उन्दु उन्दु बिगोमा होफैनाय आदारखौल' नेनानै थायो। फारसेथिं बुदबारि आरो फिसा सानैनि जाग्रा माइरंआनो थोआ थोआ। बेराफारसेथिं बै माइरंखौनो अमायाबो सानफाथारला आसा खालामो।
नंखायनो बुधबारिया थिनथाला फसरनाय दै फाननाय खोथाखौनो सिरि सानखोमानायसै। बुधबारिनि बे थिनथालानि जागायजेननायानो बुधबारिखौ खुसिबो लाबोनायसै आरो गुबुन फारसेथिं दुखुबो लाबोनायसै। नंगौ, बुधबारिया सानफ्रोमबो आखायाव रां मोनदोंमोन, नाथाय रांनि सोलाय फिसा सानैखौ निसा नांनाय, खासि मदला जानाय, बायगर गोसोनि सुबुंफोरा जंखायनाय, रागा फोजोंनाय, सोरबा बैसो गैयैफोरानो गदायनि रादाय होनाय रावफोरा मेगन मोदै बोहैहोदोंमोन बुधबारिखौ। अमानि लोब लोब देरबोनायखौ नुयोब्ला थिनथालाखौ सिफायनो लुबैया बुधबारिया, नाथाय फिसा सानैनि मोखांखौ नायोब्ला थेर बेथेर खालामनानै थिनथालाखौ सेवहांगार खालामनो गोसोआ थिनो बुधबारिखौ। फिसाइ गैजायै आइजोआदि संसार जानायाव माबादि जेंना दुखु दाहा सैनांगौ बेखौ नों आं मा बुजिनो सिबाय बुधबारियासो। लोब लोब देरबोदों सनाथि मैनाथिया। जेवजा जोनोम मोननायानो गोबां थुलुंगा बादि जादोंमोन सनाथि मैनाथिया। सानैबो जेना, गावजों गाव सिं सिं नाजालायनायानो जोनोमनिफ्राय फैफानाय बिसोरनि हुदा। खारनाय बारनाय फरायनाय जेरावबो जेना सानैबो। फोरोंगिरिफोरनि मेगन नोजोराव सानैबो थरफा थरफा जोंखोल हिरा बादि जायगा लादोंमोन। जानो हागौ बेफोरबादि अनजानायानो गसाइनि बोर मोननाय बादि सानसे जिउआव देरहासारनायनि अनथोब महरै जायगा लागोन। मेट्रिक आनजाद लिरदों सनाथि मैनाथि सानैबो। बिमा बुधबारिनि हाजासे जोथोन, फारसेथिं फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि अननाय, लोगोसे गावबा गावनि गोख्रों नाजानायजों आनजादा जोबनानै थाङो। गमामायैनो 2 दाननि उनाव आनजादनि फिथाइ फोसावो। सानैबो उथ्रिसारदों। मार्कशीटआव सानैनियाबो थरफा थरफा हाथरखि मोनदों। लोगोसे सानखान्थि आरो बिगियान आयदायाव सानैहाबो केपिटेल हांखोनि ए लिरनाय दं। बुधबारिनि मेगनाव मोदै बोहैदों सनाथि मैनाथिमोननि आनजादनि फिथाइखौ खोनाना। दान्दिसे सम बुधबारिया गोसोखांदों गारबोनाय खोथाफोरखौ, गोसोखांदों फिसाइ राफोदखौ, गोसोखांदों बिमा बिफाखौ, गोसोखांदों गाव मेट्रिक लिरखांनानै बाला गुदुङाव गासनफ्लांनायखौ। बे थरथिंनाय मेगन मोदैजोंनो समायखिरा लादों बुधबारिया गावनि इसिं खाथिनि थिनथाला बिल्डिंनि फसरनाय दैखौ आरोबाव गावनि न'आव जायगा होला होननानै। कलेज देवना गाजेन्दों देग्लाय सनाथि मैनाथिया। गोसोआव बोलो, फारसेथिं गोग्गो सावस्रिखौ होबथानो हायाखै बानाय, नासयनाय, जेननाय सोदोबफोरा बिसोरखौ। गुबुन लोगोफोरा कलेजाव थांदों स्कुटि, कार लानानै। सोरबाया दोनलांजादों बिदा बिफा मोनजों, नाथाय सनाथि आरो मैनाथिनि आथिंनि पेडेलाबो थाबथायाखै जेरावबो। बिसोरबो खारफादों, होसोदों उन उन बे एखे थांखिखौनो। साना ओंखारदों, सानजौफु जादों, मोनादों आरो लासैनो दोबैलांदों। अखा नायदों, दिना बारलांदों। माब्लाबानो सनाथि मैनाथिया 10 थाखोखौ उथ्रिना 12 थाखोनि फाइनाल आनजादनि देवना सफैबाय। बै समावनो सानैनिबो खोमायाव सोरखारि साख्रिनि आनजादनि मुं थिसननाय आर'जलाइनि खौराङा रोमै रोमै रिंखांफैदों। लोगो लोगो सुलाद लाना सानैबो मुं थिसननाय आर'जलाइ गथायबाय अनलाइन आसाम पुलिस बिफानाव। 12 थाखोनि जोबथा आनजादनि लाहार फाहार, फारसेथिं आसाम पुलिस बिफाननि आनजादनि थाग थियारि। जेनाखै सनाथि मैनाथि सानैबो। जेरैखि जाया, जेखि आनजादानो जाया मानो आनजाद लिरनो, आनजाद होनो थियारि दं। हर सान जायखि जाया समावनो लिरगोन, आनजाद होगोन सानैबो। जिउनि मोनफ्रोम आनजादखौनो उथ्रिना बिमा बुधबारिनि दरसि गोसोखौ सोरां खालामनो अरायबो नाजायो। बरादा नागाराखै सनाथि आरो मैनाथिमोनखौ। 12 थाखोनि जोबथा आनजादा जेबो हेंथा गैयाजासे जोबनानै थाङो। लोगोसे साख्रिनि आनजाद, खारनाय बारनाय जेरावबो थाद'नाय गैयै उथ्रिजोबनायसै सानैबो। साख्रिनि जोबथा लिरनाय आनजादावबो बांसिन नाम्बार लानानै सानैबो साफा साफा गोख्रों फाइखि महरै सायख'जायो। 5 बोसोर मोदोमाव दागो गैयै इउनिफर्म गाननानै बिमा हादोरखौ सिबिबोबाय।
लोगोसे असे जोनोमगिरि बिमानि मोखांखौ सोरां खालामनानै सनाथि आरो मैनाथि सानैबो मोनसे गोरा बिथांखि लायो। बिथांखिया बिमा बुधबारिखौ थिनथाला देरानि सिङाव लाखिनाय। बे देरानि खुन्थिया गायसननायनिनो बावथाय बावदों सनाथि मैनाथि आरो बिमा बुधबारि साथामबो। दौरिया दैखौ साखि लानानै आरो लोगोआव दंफायो गामिनिनो आरज हानजा। 12 रिंगानि घन्टा गाबदों। खामसालियाव थानाय गिदिर वालखुरिया लोगो लोगो बावथाय बावनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। बावथाय जोबनाय लोगो लोगो सनाथि आरो मैनाथि सानैबो बिमा बुधबारिखौ थांखिनानै दोंसे गारांजोंनो सोंदों, आयै, जों आबौ बिरखां आरो आबै समायनाखौ लोगो हमनो थांगोन ना? बिमा बुधबारिया रुखु रुखु गाबो आरो फिसा सनाथि आरो मैनाथि सानैखौबो गोबाना लायो। समा होनब्ला लासैनो मोनानि इसारा होबायमोन। आंनि सुंद' सल'खौ खोनासंना नोंथांमोना माबादि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर।